Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय। So दायो फुंनि 5ता जाबाय। आङो इदि स्टोर जायगायाव बिदि थाब सिखारामोन आरो ओमफ्राय स्टोर बेरनानै थाबनो सिखारग्रा जाबाय आङो। सिखारनोसैलै। So नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। खालि गुफुर लाबोदोंमोन ना बेगाव मा होनो सनाफुलि गाइस गुड मर्निं मोदोमनायनि होननानै दासो मोखां सुखांबाय आङो हुगारनो हायाखै मोखांखौनो मोखांखौनो सुनानै हुगारनो हाया डेन्जारसो मोखांखौ दांनोनो सुखुवाखै ओमफ्राय हानुमान इखौ ग्रिन्डाराव सोनांगोन दोखो जाबालाय जाथो इ जालासोदोंमोन नालाय दोखोआनो जागोन नै मामाया जाला बानायदो आरो जाला फुदुंगोन आंनि थाखाय दाउ लकेलजों मानामुनि आं सिनायनायखौ होनो मानामुनि इ जाहैबाय सनाफुलि ओमफ्राय इ जाहैबाय जारि इ जाहैबाय दिंखिया फाग्ला ओमफ्राय मा दंख' गैला दसे बे गैला माथो दिंखिया फाग्ला जारि ओमफ्राय नोरसिं बिलाइ नै ओमफ्राय स' गाइस नैबेनो जाहैबाय आंनि ब्रेकफास्ट नै जोंनिया दिनै बेखौ जागोन अमा बेदरजों बिराद दिननिफ्रायनो जानो थाखाय दोनबाय माने खुसि दोनबाय थादोंमोन आरोना मोनसे जाबाय आरो इयो वाव नै दायो जोङो अमाखौ रुखानानै दोनोमोन आरो स' बेखौनो संनोसै दायो अमाजों ओमफ्राय औवा मेवाइजों नै जाला बानायगोन आंना बानलुआ बायहैदोंमोन मामाया इ बरियाखा आयौ जि गोथाव मोनजागोनलै मेलेले स' नै जोंनिया औवा मेवाइदो अमा बेदरदो मोनबायानो बेयो मस्ला मस्लिमोन दै नोंथांमोना साननो हागौ बै गोसोमा मा बुस्थु होननानै बे जाहैबाय मस्ला मस्लि गुलमुरिस तुलमुरिस होनानै ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव आंनो खिथाहरलाय नैबे टाइपनि औवा मेवाइखौ मोनजाफेरबायना फेराखै बिराद गोथाव बियो हाजोनि अमानो औवा मेवाइ आरो बिराद टेस्टिखा जोंनिया बेलतला बाजाराव मोनो आरो ओमफ्राय दायो जोङो संनो नागिरदों जाला बानाय दहयो खादोंमोन बासिदोंमोन ना बेखौ जाला बानायनो माने आं जि जाबाबाबो जेबो टेस्टखौनो मोनथियाखै आरो ना माने सालाया बोरैबा जादों आरो लोमजाबाथ' बोरैबा मोनखायोना खुगाखौ टेस्टखौनो मोना स' बेनि थाखायनो मामाया बे जालाखौ बानायना होनो नागिरदों आरो ना दहाय नोंथांमोना सायनाय जे देखायदोंमोन ना नैबेनो आरो फिसा हानानै लाबाय ओमफ्राय दा इयावहा होनानै होसिगोन आरो दाउआवहा
नै जोंना रेडि जाबाय आरो जालाया जुदि मिक्स ओमफ्राय दाउजों बानायनाया थ' जानोसै आङो लावदुमा साखि नायदोंमोन बिराद आलु गोसा ना हा बिराद लुसा ओमफ्राय आं दायो जानाय नायनोसै आरो जेबो आलु गोसा मोनाखै ओमफ्राय वाव नै गाइस जाहानि मैथ्रु दंफाङा इमान समायना जादों नायनाय इमान गोदो गोदो थायखादो लकेल थायखादो लामा मोजां पुवालि नै हालेमलायलायदों नुवाखै वाव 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 इमान बरिया जादों न' हा इयाव हासार दंदांलै जाहानि बारियाव नामा वाव माइसि मोजां जादो आयु आधा केजि जालायगोन खोमा ना हा गुवाहाटियाव लांनानै बेफोरखौनो फाननानै जानांसिगोनलै ओइ फारसेनिख्रुइ मोनसेया गोदो गोदोरसिन जादों ना ओ नानि नानि हे मानो दानस्रांनो नोंलाय दानलाङा हे बिराद नावथिलै नोङो जाहानाव सिखा खंखाय दंना गैया आं बेखौनो मिथिया माइसि मोजां न' माबाया ओइ मैथ्रुआ खैथासो थायदो इयाव देलाय बुंलाय आं दिनैसो इदि आं न'खराव लकेलाव इदि नुफेरबायलै वाव आं ओइलाय इयावबो मैथ्रु बिबार जादों नै जि मोजां मैथ्रु बिबार जादों नै इयावबो आं मैथ्रु बिबार जानो बिराद गोथाव मोनो आरो मैथ्रु फिथाइखौबो मैगं जानो बिराद गोथाव मोनो आं उन्दुनाया गोथाव मोनथारानो माबा आं गोथाव मोनसैलै नै इयावबो अ बेबि नै इ बुस्थुआ गोदोरखा नायनाय इलाय नामा बंफाङा इल' फांसेयानो नामा इयो नङाले वाव जि बरियाखा माबा थास' बेदर जावबायलै खोरो बेदरानो गैया माथो गैया बे थास' जावनायजों नैबे थाइगिर फिथाइ नुदोंना इदो जानो गोथाव जागोन मालाय थास'आ इगै थास'आ मा जाजानोलै हा इ थास'आ जाजायो गैयानो दसय बिराद मावथिलै माहायबा खालामना दोनबायलै इयो नुवाखै मोजां ओइ
गुलुम जुब्बाय नोंखौ सोर इदि थास' जावनानै जानो होदो देलाय बुंलाय हा नै जाहा मामानि आथिङाव लुवार बादो बोखारना नां स' नोंथांमोननि अननायावहाय आंनि स्ट'रा एसे एसे रानहांबाय आरो दाखोन खाहांबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि थाखाय नोंथांमोना प्रे खालामना होनायनि आरो लोगोसे जा टिक्लुखौ नायलाय टुक्लुखौ जि एक्सप्रेसन खालामबाय थादो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय स' नोंथांमोना नुदों नै आंनि मोखांनि स्ट'रा दाखोन खाजोब्बाय आरोना नै बेबो गुलि गावनाय बायसा गोजौ जादोंमोन ओमफ्राय बेबो दा एसे स्लेम जाबाय ओमफ्राय नैबेबो दाखोन खानाया गेवनानै माबा जाना थाबाय आरोना एसे पिंक येल्ल' टाइपनि स' आइ हप थाबनो हामो नै आखाइफोरनियाबो सेस दाखोन खाजोब्बाय आरोना